2014 under the visionary leadership Narendra Modi ji and has been taking several revolutionary reforms to transform India into Viksit Bharat. এতিয়া কারেন্ট যেটো চলি আছে এতিয়া আমার সরকার হওয়ার পিছত এপ্রিললৈকে যেটো সরকার চলিব এই সময়ত আমার পয়সা নাই আবসু আন্দোলন কাম নাই আবসুর আজিৰ দিনত যিসকল লিডাৰে আন্দোলন কৰি আছে বা কৰিব বুলি কৈছে এটা হলো মিনিংলেছ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव थांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर जोङो दिनैहाय सावरायगोन नैबे बिपिएफनि सिएमनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि सायाव नैथियाव जोङो सावरायगोन नैबे राजबंशी एसटि बिग्राफोरनि सायाव थामथियाव जोङो सावरायगोन नैबे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी सारनि सायाव अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनासंग्रो বিপিএফনি সিএমা মা বাত্রা বুंदों বিটিসিত আমাৰ ইয়াতে জানুৱাৰী মাহত আহাৰ কথা এই কোকৰাঝাৰ টু গেলেম্পু যেটো ৰেলৱে ট্ৰেক এটো ৰেলৱে ট্ৰেক ৰেল লাইন যেটো স্যাংশন হৈ আছে গভৰ্নমেন্ট অফ ইণ্ডিয়াৰ প্ৰজেক্ট আমি যেতিয়া চুক্তি কৰিছিল সেই সময়ত আমি এই ব্লক প্ৰজেক্ট দি আইছো পাঠশালা নাংলাম ৰঙিয়া চান্দৰজংকাৰ এটো কোকৰাঝাৰ গেলেম্পু সেইখিনি ৰেল লাইন লাগে বুলি ৰেল চলাব দিব লাগে বুলি আমাৰ দিনতে আমি প্ৰজেক্ট কৰি আহা সেইবিলাক স্যাংশন হৈছে এতিয়া খুব ভাল আৰু প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া এই চিৰাঙত আহিব জানুৱাৰী মাহৰ ভিতৰত তো আমি ইয়াৰ কাৰণে আমি যিখিনি বিটিসি হিচাপে যিখিনি সহযোগ কৰিব লাগে আমি কৰিম আবসু আন্দোলন কাম নাই আবসুৰ আজিৰ দিনত যিসকল লিডাৰে আন্দোলন কৰি আছে বা কৰিব বুলি কৈছে এটা হলো মিনিংলেছ এইটো নাটক ইপিপিএল নেতা ৰঞ্জিত বসুমতাৰীয়ে কৈছে যে বিজেপি অক্সিজেন লৈ কোন ৰঞ্জিত এইবিলাক মানুহ চিনি নাপায় মই ओरैबायदि लासिंसिं जों बुंनो थाङोब्ला बिथांखौहाय सासे खर' गाज्रि लिडारसिप होननानै बुंनांगोन रायजोफोर रायजो राजाखौ थगायनायावबो नाम्बार 1 क्रेडिट लानायावबो नाम्बार 1 17 बोसोरावहाय क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम रेल लामा बानायगोन होननाया ओरैनो गोग्लैसोनानै थाबोदों माब्लाबाबो गोसोखाङाखै 17 बोसोरसिमहालागै बे समावहाय मा मावनानै थाया हाग्रामा महिलारियालाय आरो 17 बोसोरसिमावहाय बर'नि रावाबो बाहायजायाखै मा खालामनानै थाया हाग्रामा महिलारिया 17 बोसोरसिमावहाय दे 5 बोसोरखौनो गाहरबाय 10 बोसोरनि गेजेरावथ' मावनांगौमोन ना दा प्रमद बर' सरकारा नैबे 10 बोसोरसिम जुदि बियो खाबु मोनोमोनब्ला सारा बड'लेण्डआ रेल ट्रेक जाजोबसिगौसोमोन रायजोफोर आरो नैबे आसाम माला मोनद'था आसाम माला बेखौ सोर लाबोखो प्रमद बर'आनो लाबोबाय दा बे खामानिया गासैबो जानुवारिनिफ्राय स्टार्ट जोबो रायजो राजा नोंथांमोन दा बेखौहाय नायनो हायैनि मेगन सानानै क्रेडिट लानो लुबैनानै बिपिएफनि सिपा सोरनोबा एसटि होनानैहाय हा फाट्टा होगोन होननानैहाय थगाय थसि खालामनानै भटआव देरहाबाय दिनैहाय मावनोनो आन्दायदोंसैसो मोखां सोमसोमसो जानाय नुबाय आंलाय बबेबा साननोनो रोंखाया मालाय मावनानै गालांनाय सा बे समाव क्रेडिट लानायनि बाथ्रा बुंबाय मा एसे लासिंसिं सिएमलै बेलाय गासैखौबो गावनि नाम बानायनो नागिरग्रा सेंसन खालामनानै होलांखाबाय खमसे खम बुंनो हायोना मावना गालांबाय बेखौ जों मावनांसिगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हायो मा जोंनि समावनो मावखानायमोन जोङो मावखादोंमोन गन्थं गैया नामा लाजिया नामा गन्थङा दाब्लेब्लेखाय हा आंथ' लाजिनायसो मोनदों सिगांलाय माथो 17 बोसोरावलाय मावनो हायाखै इसिबां बोसोर 17 बोसोरख्लाय बोसोरथामावहाय बिल्डिं गंसे बानायोब्लाबो 17 बोसोराव खयथा बिल्डिं जायो खयथा लामा जायो बेखौथ' सानना नोंथांमोनाबो दा जानुवारिनिफ्राय लानानै स्टार्ट खालामगोन 5 बोसोरनि गेजेरावहाय आसाम मालाया जाफुंजोबगोन
बेखौहाय रादाय होखानायखा आसाम गभर्नमेन्टआ मिथिबाय दा दा बेखौनो हाग्रामा महिलारिया मा होनो क्रेडिट लानो नागिरदों गावनि नाम प्लेट होनानैहाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बेसेबां लासिं सिंले बर'नि लिडारा आरो हाग्रामानि खामानिया मामोन इलेक्शननि मा इस्तेहाराव नायोब्ला बिथाङाथ' गिबियावनो इलेक्शन देरहाखांनायनि उनावहाय दान मोनसेनि गेजेरावनो हा फाट्टा होगोन होननानैसो बुंदोंमोन ना बहाथो होबाय हा फाट्टाखौहाय रायजो राजाफ्राबो सानदों एसे दाना जायफ्रा हा गैजाया नोंथांमोना मा हा मोनबाय नामा हाग्रामा महिलारिनिफ्राय ना 10,000 मोननानै 1200 1250 थाखा मोननानै गोजोननाय मोनबाय नामा हा एसे फोरमायदोब्रा रायजो राजा नोंथांमोन दानि जे नांगोल बाहाङावहाय अन्थाइ खाम्फा गायसनदोंना बे अन्थाइ खाम्फा गायसननायाबो जानुवारिनिफ्रायसो मावनायनि प्लान लागोन होननानैहाय जेम्स बसुमतारिया क्लियारलि बाथ्रा बुंदों मिथिबाय दा नोंसोरखौ थगायजोबदों रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय जानुवारिनिफ्राय एसे एनै अन्थाइ बाला अन्थाइ गारगोन बिसोरो बिनि उनावहाय एमपि इलेक्शन सफैयोब्लासो बिनि सिगां मावनो हासिगोन कमप्लिट जासिगोन आरो बेयावबो जाहैनाय नंला बिनि उनावहाय काउन्सिल इलेक्शन सफैनायनि सिगां जों बेखौ मावगोन बेबायदि बाथ्राया ओंखारहैगोन जेम्स बसुमतारिमोन बायदिनि खुगानिफ्राय आरो बिपिएफ पार्टिनि लिडार्सफोरनिफ्राय नोंथांमोना नायलांबायल' था आइ नदियावहाय दालां ब्रिज गायसननाय मामुलि नङा नोंथांमोना नुखादों जाब्रां ब्रिजखौहाय बेसेबां बोसोरनि उनावहाय कमप्लिट खालामा आरो सोर कमप्लिट खालामनानै होदों बेखौ नोंसोरो नुखादों 2022 मायथाइयावहाय आङो न'आव थांदों बे समावहाय आइ नदीनि ब्रिजआ खुन्थियाल' गायसनदोंमोन रायजोफोर मिथिबायना अब्ला बे समाव सोरमोन सरकारा इउपिपिएल सरकार सानजाहानि दैबारिनि मानसिफोरखौहाय अननानै खस्थ'खौ नुनानै औवा जेंलाबनि दालांखौ नुबाय थानानै बिसोरो हाखु दाखु बे आइ नदीनि आइ खवालिनि जाब्रां ब्रिजखौहाय कमप्लिट खालामनानै होदों बेखौनो आरोबाव हाग्रामा महिलारिनि बानायनाय होननानै क्रेडिट लादों खर' गाज्रि बिपिएफ पार्टी सापर्टार्सफ्रा माबायदि आखुनि मानसिलै जोंनि बर'फोरनि माखासे मानसिफ्रालाय एसेबां नुब्लाबो नुयै बायदि बाथ्रा बुङो आसरित मोनो आङो दै ससियेल मिडियायावहाय बे समाव जों सावरायनोसै रायजोफोर नैबे बे जाहैबाय राजबंशीफोरनि हज्रिख्रावनाय बिसोरनो बिपिएफ पार्टिनोहाय बयनिफ्राय बांसिन भट होदों मुस्लिम सावथाल उराव राजबंशी बिसोरनो होदों दिनै बिसोरो क्षमतापुर दाबिदों एसटि दाबिदों हा फाट्टा दाबिदों सोरनिफ्राय बिपिएफ पार्टिनिफ्राय बिपिएफ पार्टिया मा बुंदोंमोन देरहाखांनायनि दान मोनसेनि उनावनो नोंसोरनो हा फाट्टा होगोन एसटि होगोन होननानैहाय दा बेखौ लानानैनो बिसोरो दाबिदों जोंनियावहाय आजिखालि কি এতিয়া एसटि পাইছে নাকি মাটি ফাটা পাইছে নাকি জিকা পিছত এক মাহ মাজত মাটি ফাটা দিব বলে কৈছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী কাউন্সিল ইলেকশন আগত ইলেকশন কেম্পিং কৰা সময়ত কিন্তু এতিয়া কি মাটি ফাটা পাইছে লাজ কৰিবাৰ লাগে আপনিও লাজ কৰিবাৰ লাগে আপনি হাগ্ৰামা মহিলাৰী বিপিএফ পার্টি ভাল হৈ পালে ভাল আছে বলে ভোট দিছে জিকাই দিছে এতিয়া মাটি ফাটা খুজিল কিন্তু মাটি ফাটা কেনেকুৱা দিব আইন মতে মাটি ফাটা দিব বলে হাগ্ৰামা মহিলাৰী এতিয়া কৈছে না मा बुङो रायजोफोर बे समाव जोंहा बर'फोरनि नायल' जाल' रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी सारा पार्लामेन्टआव मा बुंहैदों नोंथांमोना खोनासंदो रावंगवारा नर्सारी जी Thank you, sir. My matter is demand to enhance the power and functions of the autonomous councils created under the 6th schedule to the Constitution of India. Sir, the Constitution of India provides unique provision for tribals of India to govern themselves. Thanks to the primaries of the Constitution of India for giving space to 9% tribal communities of India, the Constitution provides self-rule autonomy under the provision of 6th schedule to the Constitution of India to protect and fulfill economic, educational, linguistic expression, preservation of land rights, socio-culture and ethnic identity, and to speed up the infrastructure development to keep pace at par with the other regions of the country, sir. The Government of India created 10 numbers of autonomous council under the provision of 6th schedule to the Constitution
with the objectives of taking special care to uplift tribal peoples in the Northeast. Sir, the process of creating autonomous district council started from 1951. Creating Karbi Anglong District Council and NCL's Autonomous District Council in 1952 in Assam. United Khasi Jointia Autonomous District Council was established in 1952. Later, Mara, Lai and Sagma Autonomous District Council was created in 1971 and 72 respectively in Mizoram. Sir, likewise, Tripura Tribal Area Autonomous District Council and the Bodoland Territorial Area District was created in 1985 and 2003 respectively. Sir, the Government of India initiated to review and reform the power and functions of the 6th Schedule Council after 68 years of journey, 1951 to 2019, and tabled the Constitution 120 Amendment Bill 2019 in Rajya Sabha to amend Article 280 among others. This progressive bill aims to augment the administrative and financial powers and functions of the 6th Schedule Council, but the bill is still pending in Rajya Sabha, sir. Sir, 2020 Bodo Accord elapsed 5 years now, and as per clause 4.3 of the Bodo Peace Accord, the Government of India committed to amend Article 280 and the Constitution 120 Amendment Bill 2019 for empowering the Bodoland Territorial Council. Sir, after a lapse of 5 years, despite 70% of the 2020 Bodo Accord implementation, the proper guidance of the Union, under the proper guidance of the Union Minister Sri Amit Shahji and the Assam government, several key clauses remain pending. Today, the people of Bodoland demand urgent and complete fulfillment without any more delay, sir. As the country moves jubilantly towards Viksit Bharat in 2014 under the visionary leadership Narendra Modi ji, and has been taking several revolutionary reforms to transform India into Viksit Bharat, my question today is, why has the 6th Schedule Councils remained stagnant for the last 74 years, thereby lacking the rightful share of development to the tribals? Should not the Government of Bharat do vibrant reforms for 6th Schedule Council as proposed in the 120 Amendment Bill 2019 at the earliest, so that 6th Schedule Councils are also can be सिगांबो जों नुखाबाय पार्लामेन्टआवहाय एसटिनि बेलायावहाय गोख्रों रायथिहैनाय जोङो खोनाखाबाय बे समावबो बिटिआर एकर्डखौहाय आखरे आखर मावफुंनो थाखाय पार्लामेन्टआवहाय रायख'हैनाय जोङो खोनानो मोन्दों रायजोफोर पार्लामेन्टआवहाय बुंथिनानै हैदों फारसेथिं इन्टेलेक्चुएल मेलेमजिबि मानसिफ्रा बर' हारिखौहाय रैखा खालामनो थाखाय सेफगार्ड होनो थाखाय पार्लामेन्टआवहाय रायख'हैदों फारसेथिं आदुवा लिडारा जोंहा अन्थाइ खाम्बा गायसनबायगासिनो दङ बिदिजों बोरै जानो हारिया सिगां रायजोफोर बेफोरबायदि नुसारनाय लामा दालांफ्रा उनावसो सिगांग्रो हारिखौसो दिन्थिग्रोनांगौ हारिखौसो सिनाखि होग्रोनांगौ आरो हारिखौसो सेफगार्ड होग्रोनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दाबो हा गैजायै मानसियानो दङ आरो जोङो गावनो सेफगार्ड नङा अब्ला माब्रै जोंलाय जोंब्लाव माब्लाव लामा बानायनानै लानायल' जोंनि थाखाय खामानि सोलिनांगौ जाखो गाबोन जुदि जों बैसोरजों दावहा नांनांगौ जायोब्ला हयथ' बेफोरो बे बायफ्रु जिफ्रु जाजोबोब्ला अब्ला मा लाब जागोन ना बेखायनो गावनि हारिखौहाय फोथांनानै लाखिनो थाखाय सिगां खामानि मावग्रोजानायखौ आं लुबैयो मावनांगौ गामिनि गेजेरावबो दैमा दैसा दालां लामाफोरखौ मावनांगौ बेखौ मावनाङा होननानै आं बुङाखै आरो मावनायजों लोगोसे नोंबो मोनगोन मान सन्मानबो मोनगोन रेसपेक्टबो होजागोन बेखौहाय जों बयबो मिथिगौ नाथाय गावनि उदैनि थाखायल' साननोब्ला बे माब्लाबाबो रेसपेक्टबो मोननाय नङा आरो हारिखौहाय इयुन दोननानै गुबुन हारिखौसो बजबनानै लायोला माब्लाबाबो मान सन्मान मोननाय नङा आरो हारियाबो जौगानाय नङा बेखौहाय जों बयबो मिथिखागौ नैबे जेनजि मुगा होननानै बुङो दा जेनजि मुगा दा नैबे जेनजिनि समावहाय बेखायनो आं सानो बयबो मिथिखायो ससियेल मिडिया जुग 5G मुगायावहाय बेखायनो जों रावबो जाम्बा जानानै थानो नाङा राइटखौ राइट नोजोर हो रंखौ रं नोजोर हो बेसो जोंनि थांखिया दिनैनि समावहाय गोजोनथों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि